हेल' लोगोफोर नोंथांमोना आंनाव सोंहरदोंमोना दायना हमजानाय सुबुङा बबेनिमोन होननानै आं बेनि फुल डिटेल्सखौ नोंथांमोननो खोन्थालांगोन। बिथांमोननि गामिनिनो आंनो सासे मानसिया फोरमायहरदों। एड्रेसखौ नायनानै लादो। रिल्सलै खेबसेल' नङा खेबथाम खेबब्रैसो जाबाय बियो। डिस्ट्रिक्ट क'क्राझार, पिएस गसाइगाव, पिअ साराइबिल, भिलेज खात्रिबारि। जाय मानसिखौ भिडिअ'आव मुसारिजों सारसिनजानाय नुदों बियो दायना नङा, नाथाय जाय मानसिया मुसारिजों सारसिननानै दोनजादों बे मानसिनि मोदोमावसो दायनाया आत्मा जानानै हाबफैदों होननानै भिडिअ'नि गेजेरजोंनो नायब्लानो बुजिखायो। नाथाय नोंथांमोना सानदों डाइरेक्टलि बेखौनो दायना होननानै। सासे बर' सिख्लाया निसा बुस्थु लानानै बेहुसि हालोदाव दंमोन। बे सिख्लानि डिटेल्सखौ नोंथांमोना सोंहरदोंमोन। बे सिख्लानि डिटेल्सखौ आलु भाइनिफ्रायनो खोनासंनानै लादो। बेनो जाबाय बिजनीनि जायबा अक्सेगरी होननाय गामिनि बियो मिथिबायना। ओमफ्राय दा बे खोथाया जाहैबाय दा बेयावहाय गोबां मानसिफ्रा मा बुंदों बियो मिर्गि बेमार जानायसो ना बियो सोरबासो दंनानै थांनाय बै। दानिया नेक्स्ट आपडेटआव जाय सासे मादैया बुंदोंमोन अन्थाइ जानाय बेरामखौ फाहामनो थाखाय अपारेशन खालामनो थाखाय गोनांथि गैला एबा डक्टरनाव थांनो थाखाय गोनांथि गैला। बे मादैनि डिटेल्सखौ नोंथांमोना आंनाव कमेन्टआव बिहरदोंमोन। मादैनि फेसबुक पेज आं होनानै होगोन। अन्थाइनि बिखय आं भिडिअ लाबोलायबाय। लांग्रानि न'आवबो आं दिनै थांना फैबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय बियो होनदों जानला मानला नाम्बारखौ होनाङा, जाय थांथारगोन बिनोसो हो होनना बुंदो आरो। नोंसोर थांथारोबा आंनाव मेसेन्जाराव नाम्बारखौ हरना दोनहरदो। ओमफ्राय खायफा आंखौ पेक खालामदो होनना बुंदो कलार्सनि थाखाय, नाथाय आं खालामाखै आरो। ओइ होनग्राया होनखाखायोना लोगोफोर, आं जेबो सानाखै। आरो सिगांनि भिडिअआव आं होखाजोबदो जायगानि थं माखाखौ, दे लोगोफोर नायलांबाय था। जायगानि अन्थाइ बख'नाय जायगानि आलासि फैदो लोगोफोरनि। ओइ नै आबायानो, ओमफ्राय नै आइ नै लोगोफोर इयो मोजां खिथागोन दे आबाया अबे जायगायाव ओंखारनांगौ। बिश्नाथ सारियालिया मालाय जानद्रायसो जायोनो। दे आबा खिथानाय मा जायगायाव ओंखारहैनांगौ। जायगाया ट्रेनजों थाङोबा धलाइबिल आरो बासजों थाङोबा सैबारि। बेयावनो बास ट्रेनजोंबाबो बासजोंबाबो बेयावनो बेनो आरो लामाया। ओमफ्राय इखौ मा होननानै मिथियो? मा होननानै जेनेबा बै जारिग्रा जाखांनाय मामा इसोरा होनाय नङा मा होननानै सोंबाथाय मिथिगोन जेनेबा अट' ड्राइभारफोरा बेखौ कार्बि आइ। कार्बि आइ होनबानो मिथियो। ओमफ्राय इयो हसा ना मिसा इयो? हसा। बहुत गोजान गोजाननि मानसिफोर फैयो, नायो, थाङो आरो मा बेमार दङ बेफोरखौ नायो। आरो बेमारा जुदि ओरै थोरै न'आव थांनांगोन होनना बुंबा गावलांनो हायोबा गावफैगोन, बेबायदि आरो। गाइस, माखासेया गावखौनो जोबोर गोरों गोरा सानो, नाथाय जों बुंनोबो हाजोबा जे बे संसाराव मा जादों मा जायाखै। जों गासैखौबो हमदांनो हाया। गुबुन गुबुन हारिफोरनावबो खोमसि फोथायनाया दङ। जिबौ सौनायखौ फाहामनो हायो होननानै बुंदों नैबे आदैया। आंबो मोजां सियरै मिथिया, नाथाय बिथांनि बुंनाय बादिब्लाथ' 100% बिथाङा फाहामनो हायो। जास्ट मानसिनि देहायाव जिउल' थानांगौ, हांल' थानांगौ होननानै बिथाङा बुंदों। मोनसेल' मुलिजोंनो गासैबो जिबौ सौनाय जेखि जिबौआनो जाया मानो फाहामनो हायो होननानै आदैया बुंनाय जादों। मा जिबौ सौनायखौ हायो? संसाराव जेखि जिबौआनो जाया मानो बे मुलि मोनसेयानो गासैबो खामानिखौ मावजोबगोन आरो। आदसा, होमबा नोङो जिबौनिखौ हाजोबखायो? जिहेथु बिनि मोदोमाव हां आरो एसे जिउ थायोब्लानो बे मुलिखौ मोजां थांगोन आरो। जेबो खोथा गैया? जेबो खोथा गैया। हां नांगौ आरोखि ना? हां नांगौ, उनावनो रोंनांगोन। उनावनो रोङाब्लाबो बिनि हांजों थांनाय बिहा हां थानांगोन आरो, अब्ला बियो बासायजानायखौ मोनगोन। बे जिबौनि थांबाय, जिबौआथ' 100% होनबा? औ। ओमफ्राय आरो मा होबावो नोङो? सैमानि? सैमा अरनायखौ होयो। सैमा अरनाया अरखालि होनो मोनोब्ला साबसिन जायो। औ। ओरैनो खय घन्टानि बिथोराव होनो मोननांगौ सैमानिखौ? मथा मथि सानसेनि गेजेराव, जिखि टाइमाव जाया मानो सानसेनि गेजेराव होनो मोननांगौ आरो। साननै सानथाम लेट जायोबा? लेट जायोब्ला बेखौ गाराय खालामफिननांगौ जायो। बिनि गेसा, बिनि बिजानुआ ओंखारनांगौनि थाखाय। जुदि गाराया होथेबायब्लाबो बिनि आसि बिमायावहाय नारें सुफोर लानानै दुरुंजों फाननानै थुनानै होनांगौ आरो। एसे थै गब्लानो जागोन।
बे थैनि लामा भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे भिडिअखौ टाइम दङब्ला शेयार खालामना होदो।